खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 8 मे 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, अदेबानि खरसायाबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सुथुरा जेनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन। एसेल' मावनायावनो गोबां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ रमान्टिक जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। अदेबानि जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां। गावनि गोसोनि बाथ्राखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गाज्रि नोजोर होगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। रांखावरियाव जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। हरखाबै बहाबा थांनांनो हागौ। सिगांनि बाबेनलांनाय जाथायखौ गोसोखांनानै गोसोनि टेनसना बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। रावनोबो रां हावलाद दाहर। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियाव खहा जागोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोफोरजों लोगो मोनलायगोन। गोसोखौ रमान्टिक मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अदेबानि जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां होनजायो। गोथों आरो गेबें साननो रोंगोन। देहाया मोजाङै थागोन। गोब्राब हाबाखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। गुबुनखौ बारा दाफोथाय। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ
फोरमायलायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अदेबानि जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोद गुलाय गुजाय मोनगोन। अब्लाबो बेलासिहालागै बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनफिनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांनानै देहाया मेंनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा सोरबा लोगोनिफ्राय फननि जोहै मोजां खौरां मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो खरसाया बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। फालांगियाव जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव जोबोर गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। खरसाया बांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा जानो हागौ। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों हेफाजाब होलायगोन। बायजोनि सुथुरा बांनो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। मोजां थांखि लानो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानफ्रोमबोनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।